मिरु दुलाराय बर' हारिमु आफादजों जथायै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा आफादनि खुंगा 30थि जोनोम सान फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बागानसालियाव दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव सिगांनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बादिनो दिनैबो आफादनि 30थि गायसनथाइ सान एबा जोनोम सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बानजायदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्मआ बिरहोनायजों लोगोसे रुंसारि महरगिरिफोरनो मान बावनाय आरो मावफुंमेल जुथुमनाय हाबाफारिया गाहामैनो जानानै थाङो। हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजिरगिरि बसुमतारी आरो आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बाहागो लादों। बे समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिया खौरांनि गेजेरजों हाबाफारि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि इयुन सोमोन्दै मा फोरमायखो फै खोनासंदो। मिडिया नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो बरायनाय जाबाय आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि बोसोनगिरि आरो गुबुन गुबुन जिल्लानि दैदेनगिरि मावथि आरो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मावथि सोद्रोमा नोंथांमोन। गिबियाव आङो दुलाराय नायगिरि आरो खोनासंगिरि बिथांमोननो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जायो। दुलाराय बर' हारिमु आफादा 1990 मायथाइनि 20 जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोनोम मोनदों। दा बे जोनोम सान हिसाबै जोङो बोसोरै बोसोरै फालिबोदों। दा फालिनाय दिनैबो जोङो सानसेनि हाबाफारिजों मोननै मोनथामसो हाबाफारि लानानै लोगोसे आफादनि मावफुं सोद्रोमाफोरनि मावफुं मेलबो बेखौ लाफानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बोसोराव जेरैहाय फालिनाय जायो गाजा गोमजायै, थिग देग्लायबो नाजादोंमोनब्लाबो जोबोद गाजा गोमजा हायाखैब्लाबो जोङो फालिनाय जाबाय बा फालिनो थांगासिनो दङ। दा बेनि गेजेरजों मोनसे मेसेजखौ होनो लुबैयो, दुलाराय बर' हारिमु आफादा गावनि थांखि आरो थाखायखौ गावनि बिथा बा फिलाराव थानानै जे दुलाराय बर' माहारिनि जे बयनिख्रुइबो सिगांसिन जेखौ माने दुलाराय माहारिनिफोर गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव सिनायथि लानो हायो, बेनो जाबाय देंखो बा मोसामु बा दामनाय देनाय खननाय हारिमुवारि बिथिं। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन माहारिया जेरैहाय गावबा गाव मोनसे हारिमुवारि बिथिंखौ लानानै थांनानै थायो, बेहायनो जोंहाबो दुलाराय बर' हारिमु आफादनि नायजानाय बा जथ्न' लाजानाय दुलाराय बर' माहारिजोंनो मोजां मोनजानाय अनजानाय दुलाराय बर' माहारिखौ सिनायथि होबोनाय, बेनो जाबाय जोंनि खाम सिफुं सेरजा आरो जथा बेफोरनि गेजेरजों खननाय आरो मोसानाय। जेरैहाय बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय मोसानाय, मोसाग्लांनाय मोसानाय, खामाव बारखोनाय मोसानाय, रोनसोनद्रि मोसानाय, दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय आरो बेबायदिनो सा गोलाव बोनाय मोसानाय, नाव जावनाय मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय, बहुद मोसानाय, बाथौनि खेराइ फाथालि सल्ल' फाथालि 18 फाथालिनि गासै मोसानाय देंखोफोर दङ। बे देंखोफोरनि जोङो गुबै मोसानायफोरखौ दिनैहाय दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेननायावहाय गुबुन गुबुन जोंनि रोंगौसार जायफोरखौ जों एक्सपार्ट होननानै बुङो बिथांमोनखौ लानानै अहरह मोनसे बेखौ नाजानाय जादों वार्कशपनि गेजेरजों। दा बेखौनो मानसिया मानसिजोंल' थांनानै थाब्लाल' जाया बा थांनानै थानाय समावल' जोङो बेखौ थैनानै थांनायनि उनाव गोमाफिननाङो। जेबायदि मोजां समायना रमायना बिनि मुद्रा फाव बा गियान गुनखौ जोङो जे गोथां समाव बेखौ मोनोमोन, खिन्थु थैनानै थांब्लाथाय बे गोमानानै सेरखाय बेरखाय जानायनि खारनावहाय दा जोङो बेखौ बोरै गोजोर खालामनो हायो, बर' सुबुं मोसानाय दामनाय देनायखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो, बेखौ नोजोर होनानै ओंखायनो बिजाब आकारै बेखौ नटिसनाव खोख्लैनानै दिनैहाय अरायथा गोजोर जाहाथे जानो हायो, ओंखायनो लिटारेचाराव कनभार्ट खालामनाय जादों बा बिजाब आकारै दिन्थिनाय जादों। आरो बे बिजाबफोरखौनो जोङो आरोबाव गोजौ लेभेलाव सिन्था सरसा खालामनायनि गेजेरजों गुबुन गुबुन सानसुमै गोरों गोराफोरखौ लानानै सिन्था खालामनायनि गेजेरजों दिनैहाय जोङो बेखौ मोनसे लेभेलाव थाबथायाखै, बेखौ जोङो डिग्रि लेभेलावहाय 3 इयार्स डिग्रि कर्सनि फोरोंनाय बा सोलोंथाइ एकाडेमिक कारिकुलामाव कनभार्ट खालामजायो नामा बा कर्स हिसाबै बेखौ रायज्लायनायनि गेजेरजों मोनमारबाय जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय एफिलिएसन लानानै
क'क्राझार मिउजिक कलेजाव थांनाय 2018 मायथाइनि 1 नभेम्बरनिफ्राय जों स्टार्ट खालामनानै माब्लाबानो जोङो मोनसे बेस्ट 3 इयार्स डिग्री कर्सनि 6 सेमिस्टार थानाय बेखौ मोनसे पास आउट खालामनो हाबाय आरो बे दा सेकेन्ड बेचनि ओंखारबोगासिनो दं दा आरो थार्ड बेचनि फैगासिनो दं दा बेफोरबायदि जोङो थुलुंगाखांनाय माखासे खामानि मावदों खिन्थु बेनि गेजेरावनो जोंहा सुंथागिरि रांखावरिनि सुंथागिरि नांगौ बे सुंथागिरिखौ जोङो जेरैबायदि जे समाव जेरैबायदि नांगौ जादोंमोन बेखौ जों दासिमबो मोननो हायाखैखौनो जों बुंनांगोन बा जोंनि मोनसेनि उनाव मोनसे गभर्नमेन्ट जायखिजाया पार्टिनि जाया मानो गभर्नमेन्ट दाजानाय गभर्नमेन्टआ जोंखौदि दुलाराय बर' हारिमु आफाद बा हारिमु बिथिङावदि मानो नायनो गोसो जादिया बेखौ बिराद दुखु मोननाय जायो बा दिनैनि बे मिडियानि गेजेरजों दुखु फोरमायनाय जायो जानो हागौ बिथांमोना माबा मोनसे उसुबिदायावहाय बोसोरसे बा 1.5 बोसोरा थांदों बा गावसोरनि माखासे एंगारनो हायै खामानियाव बेस्थ' जानानै माबा जानो हागौ बेबायदि जातीय संगठनखौ नायनायनि माखासे खाबुखौ दिहुननानै लानो हायाखै जानो हागौ दा खिन्थु फैगौ समावहाय जोंहा दासिमबो मिजिं दं जे रायलायनायनि गेजेरजों साननाय हनायनि गेजेरजों जोंनि BTCनि दैदेनगिरि बा मानगोनां सेम बिथांमोनहा स्वयं जोंनि दुखु माबाफोरखौ ग्रिभेन्सेसखौ सुलु लागोन बा मिथिनो नाजागोन आरो बिनि गेजेरजों जोंहा मा प्रब्लेमाव फेसिं जानानै दं निस्सय बेखौ सुफुंथावै बेखौ निजे सालिजारि खालामनानै अननायनि बा मोनसे लाहार फाहार लागोन बेखौ जोङो मिजिंथिदों दा मा होनो थिरिं बिरिङैब्लाबो जोङो माखासे अहरह वार्कशपखौ नाथाय जों खालामबोनाय जादों जेराव जेबो नांगौ गैयाबाबो ओरै खालामनायनि गेजेरजों खिन्थु जोंनि बिदिजों जाया दिनैजों जों लेखा पाब्लिस खालामनो हायाखै आरो वार्कशप अहरह खालामबावनांगौ दरखार जानानै दङ बेजों लोगोसे जोंनि जे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव जे सोलोंसाफोरखौ लानानै एडमिसन लानानै जे फोरोंथाइ होगासिनो दं जाय बिथांमोन सानै साथामखौ इन्सट्राक्टर हिसाबै थिसननानै दा बे बिथांमोननो जोङो नांगौ रोखोमनि माने मान्थलि रेमुनारेसनखौ होनो हाया जादों खारन दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन बियो NGO बायदि बेहा खुनु सोरनोबा बेथन होनायनि रांखावरि खुनु पुँजि गैया बेहा इनकाम जेनेरेटिं जेबो स्किमबो गैया गतिके जोङो फेकाल्टिजों रायज्लायनानै फेकाल्टिया बेखौ होनांगौमोन मासाव 5,000 करि सासेयाव बेखौबो होनो हाया समय मथे जुदि फोरोंगिरिनो रां बे अनसुंथाइखौ होनो हाया बा रेमुनारेसनखौ होनो हाया अब्ला बियो रेगुलार जानो हाया अब्ला स्टुडेन्टआ इरेगुलार बा स्टुडेन्टआ रेगुलार जायोबा बे जोंनि बे सिमाङा माने मोगथां जागोन बे बिराद साननो गोनां जादों ओंखायनो जे हाबाखौ जों मावनानै मोगथाङाव लाबोनो नाजाबाय जत किंसित वान स्टेप जोङो गैथारै जिनिसखौ सोरजिनाय एक्सपार्टफोरनि गेजेरजोंहाय जे सोरजिबाय बेखौ जों गथायनानै गालांनो जोंनि यां जेनेरेसन बा जोंनि इन्टारेस्टेड भेस्टेड मानसिफोरनि सुबुंफोरनि आखायाव जों गालांनो हायोबा जोबोद मोजां मोनगौमोन खारन मोनसे जिनिसखौ खेबसेनो जों सोदांनो हाया आरो बेखौ गले गले सोदांनायनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन पिउरिफिकेसन खालामनो हायो रेक्टिफिकेसन खालामनो हायो मडिफिकेसन खालामनो हायो थिग बेबायदिनो एडिसन आफ्टार एडिसन जोङो फोसाबलांनायनि राहाखौबो दोनलांनो हायो नाथाय दा गुदि जोङो जाय स्टुडेन्टफोरखौ लानानै जों फोरोंथाइ होगासिनो दं सोलोंथाइ लागासिनो दं बेवहाय जुदि गेजेराव जुदि ब्रेक जानानै थानांगौबा बे बेसेबां बिपदजनक बे सोलोंसाफोरनि जिउखौ जोङो जानो हाया बिसोरखौ जों किल खालामनो हाया बेथ' अन्याय अयथासार दा गतिके बेखौ दिनै नङा गाबोन नङा समफोर आरो उननि बेलायाव एज कुइकलि एज पसिबोल जोंनि सरकारा बड'लेण्ड सरकारा जेरैखि जाया राहायै जोंजों माने रायज्लायनानै जोंनिफ्राय मा सुबिदा उसुबिदा जादों जातीय संगठन हिसाबै दुलाराय बर' माहारिनि जतकिंसित दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जोंनि आफादा बिदि खामानि मावगासिनो दं हारिनि फेरलेबसे बे जिनिसखौ मिथिनानै लानो आरो बिनि लाहार फाहारनि थाखाय खामानि मावनो आवगायबोनो थाखाय आङो गुरैयै खावलायो दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै दा मोनसे खोथा बेनो 21 तारिख 22 तारिख मोननै तारिखखौ जोंहा मानगोनां जोंनि बड'लेण्डनि बा बिटिआरनि सेम बिथां प्रमद बर'आ रायलायनो खोथा होदों बेखौ जों मिथिदों आं जायखौ माने गावनिनो लिगेल एडभाइजार पलिटिकेल लिगेल एडभाइजार बिथां बेल्ल' कार्जिखौ टाइम एपइन्टमेन्ट लानो थिननायाव बिथाङा लानायाव 21 आरो 22 खोथाखौ बुंथ'दों दा बेखौ आं बुंनाङामोन दिनै बुंथ'नाङामोन थेवबो आं दिनै फोरमायबाय 21 नङाबा 22 होननाय खोथाखौ 21 तारिखआवहाय रायलायोबा साबसिन जागोन बा बेखौ लानो हायोबा मोजां जागोन होननानै आं फिन रिकुवेस्ट खालामहरफिनदों बे कार्जिखौ दा बिथाङा दिनैहाय
दिनै बे 20 तारिखनि गेजेरावहाय गाबोन जामारगोन ना समफोर जामारगोन बेनि माबाखौ बिथं खोथाखौ कनफार्मेसनखौ होगोन होननानै बुंदों। दा बिथाङा जुदि गमामायैनो जोंनो थारिखखौ गाबोन नङाबा समफोर होयोब्ला जोङो बिथांजों रायज्लायनानै जोंनि हारिमुनि बा जोंनि जातीय संगठन हारिमु दुलाराय बर' हारिमु आफादनि खैदां खैफोद बा जेंना सैनांनाय बिनि बाथ्राखौ जोङो सुंद'यैबाबो आधा घन्टानि गेजेरावहाय जों रायज्लायनायनि गेजेरजों एक्सचेन्ज खालायगोन बा शेयार खालामलायगोन। आरो बे हिसाबै जोङो टु साम एक्सटेन्ट खिजानि अननायखौ मोननोबो हागौ बेखौ जों आसा थिदों। जिहेतु बिथाङा दिनैसिम जोंजों बुजिलायनाय जायाखै, मोनसे टेबोलावहाय जोंजों जिरायलायनाय जायाखै। दा सेन्ट्रेल हिसाबै जोंबो बेखौ लुबैयो सेपारेटलि जोङो रायज्लायनानै जोंनि माबाखौ सुबिदाखौ जों फोरमायनो लुबैयो। खारन खुनु टाइमा बिनि थाखाय स्पेसिफिक जानो हाया। बेजों दिनै बेस्थ' बेयाव बेस्थ' बेयाव बेस्थ' अफिसियेल बेस्थ' नन अफिसियेल बेस्थ'। गतिके बय जेरावबो लोगो मोननानै जों रायज्लायनाया जोंनि थाखायबो सम्भब नङा, बिथांनि थाखायबो सम्भब जाया जाय। ओंखायनो गाबोन आरो समफोर जुदि इसोर फेलें खालामा जों निस्सय बिथांजों जोंनि साननायखौ मिथिहोगोन आरो बिथांनि साननायखौ जों मिथिनानै लागोन। दा बे सुबिदाखौ जों मोनगोन होनना आसा खालामदों आरो बांद्रायखौ बुंनो लुबैयाखिसै। हाबाफारि बेवहाय जोङो सिगां जों फुंनि 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय आरो लोगोसे जोंनि मुंख्लं आरो ओरैनो हारिमु बिथिङाव सोरगोआरि जालांनाय बिथांमोननि गासै इन जेनेरेल बिथांमोना जों बिबार बावनाय मोननै आयदा थांबाय। दा जों एजुकेटिभ बा मावफुं मेल बेखौ लाफानाय जादों। खारन जोंहा गुबुन समाव एजुकेटिभ मेल लाफानायनि थाखाय बहुद प्रब्लेम जायो नालाय, थाखा फैसा इनभेस्टमेन्टनि बाथ्रा फैयो। ओंखायनो जों मोनसेजोंनो एक गुलि दुइ शिकार नोजोरजों जों बे खालामनो नाजादों आरोखि। आङो दस्रा खोथाफोरखौ बुंथ'ला, बाथ्रा दंमोन दिनै बे समाव बुंजोबनाया सम्भब नङा। बर' जोंनि हारिनि बाथ्रा माखासे बुंथावै बाथ्राफोर थायो। ओंखायनो मानि बेलायाव जोंनि आफादनि जे आयदाखौ लानानै आयदाफोरखौ मोसानाय दिन्थिनाय जायो बेवहाय मालाबा ओरैबायदि जोंनि इन्सट्राक्टरफ्रा जेनेरेलि 12 जन दं सिनियर हिसाबै, आरो जुनियर हिसाबै मस्ट एक्सपार्ट जाजोबै जों जायखौ जुनियर हिसाबै टाइटेल होदों। जुनियर एक्सपार्टफोर दङ गासै 40 जनिया। दा बिसोरनि गेजेराव एखनबा जोंनि बे जुनियरबो नङै सिनियरबो नङैफ्रा मालाबा एसे नुज्लांनायखौ लानानै गावहा एसे रोंखागौ साननानै जोंनि जे इउनिनिमासै एक्सेप्टेड बा इउनाइटेडलि माबा मोनसे सेटेल जाखानाय बे बिथिंजों थाङाबानो मालाबा गावनि गोसो मथे फाव फेसन अंगि भंगिखौ थिग लाखियाबालानो बा गाननाय जोमनाय कस्टिउमखौ थिग लाखियाबालानो ताल मिउजिकफ्राव थिग लाखियाबालानो लय ताल बेफोर देहेगफोराव गरबर खालामो। दा बेबायदियावनो गोबां समाव गोरोन्थि बा गावजों गाव दान्थे बिदान्थे जायो। आरो बेल' नङा, जोंनि गेजेरावथ' जाखाबायानो। दा मालायफ्राबो सुजुग आरो सुबिदा लानानै एखनबा गुबुन हारिनाबो जोंनावनो जों दंखायो, जोंनोबो रोंखागौ बागुरुम्बा, जोंनो रोंखागौ दावस्रि देलाय, आरो जों गाननोबो रोंगौ, जों दामनोबो रोंगौ होननानै जानला मोनला देखायनो नागिरो। दा बेबायदियावनो जोंहा आफाद हिसाबै बिराद साबधान लानांगौ जायो आरो। दा बे हिसाबै जोङो माब्लाबा बिथांमोनखौ प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों सोंखारिनाय जायो आरो बेनिफ्राय प्रतिबेट खालामनाय जादों आरो बिथांमोना लोगो खेमा बिनाय जादों। थिग मोजाङै मोजां फैफिनगासिनो दं आरोखि। दा जोंनि गेजेराव सोरबा उन सोलोंनो फैनाय जायोना, सोरबा सिगां रोंनाय जाबाय। दा बिथांमोननि गेजेराव निस्सय पार्थक्य थागोन। दा जोंनि थांखिया जाबाय जों जायफोर सिनियर रोंनायफोरा इयुन जोलैफोर फैगासिनो थानाय, जोनोम जानानै उन फैबाय थानाय बिथांमोनखौ फोरोंनाय जायो नालाय। दा बिदियाव गरमिला मालाबा एफा एनैया नुजाबाय थायो आरो, बेखौ जों नङा। बे लासैनो सल्भ जालांजोबगोन। दा जोंनो जायखिजाया मोसानायानो इउनिफर्म जाबाय होनना जों बुंनो हायो। जायखिजाया मोसानायानो जोंना ट्रेडिसनेल सेक्सनावहाय फ्राय गोरोबजोब्बाय होननानै जों बुंनो हायो आरोखि। दा बे नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन।
एसआइ निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 दं आरो बे एसआइ निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।